खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 13 आगस्ट 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ बीर टिकेन्द्रजीतनि डेथ एनिभार्सारि महरै फालिनाय जायो हादर सिबियारि मणिपुरनि सिं मुङै मिथिसार जानाय बीर टिकेन्द्रनि जिउ गोमानाय सानखौ बोसोरफ्रोमबो 13 आगस्टआव फालिनाय जायो बे सानखौ मणिपुराव हादर सिबियारि सान महरैबो फालिनाय जायो थांनाय 1891 मायथाइनि 13 आगस्टआव बीर टिकेन्द्रजीत आरो टांगल जेनेरेलखौ इम्फलनि फैदा फुङाव बेलासिनि 5 रिंगायाव रायजोआरि महरै फासि होनाय जादोंमोन जाय हादर अनफावरि बीर टिकेन्द्रजीत आरो टांगल जेनेरेला 1891 मायथाइयाव ब्रिटिश साम्रायजोनि बेरेखायै दावहा नांबोदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड अर्गान डनेशन डे इंटरनेशनल लेफ्ट हैंडर्स डे आरो वुमेन्स एन्ड फेमिली डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन